हेलो फ्रेंड्स गिबियावनो आंनि गोरबो इउटुब चेनेल गासैखौबो बरायबाय स' आं दा कभार भिडिअनि शुटिं बा मोसानाय देखायगोन शुटिं खालामनायखौ स' नोंथांमोना नायलांबाय था आं जि हायो देखायलांबाय थागोन आरोना नायलायबाय मोसाखांनानै देखायबाय थागोन नोंथाङा नायबाय था आं दसे बिदिनो क्लिप बे जोंनि लामा आरोना बेयो जोंनि गामि आरो ओमफ्राय नै इजा बोरै माखासेयाव थाङो इजा सिद्दा इजा नोंथांमोना नायलांबाय था मोनाबाय बुजाबावसो आखायावबो हेलो गाइस नोंसोरनो कभार भिडिअनि मोसानाय देखायबाय थागोन स' नोंथांमोना नायलांबाय था दा बिसोर नायबाय थादो ओमफ्राय आं देखायलांबाय थागोन नोंसोर नायलांबाय था आरोना आं देखायबाय थागोन जि हायो ससे देखायगोन आरोना नोंसोर नायलांबाय था ब्लग होदो माबोरै खालामदों नोङो? आंनि स्टेप बायदिमोन नोंहालाय माथो खारनो नागिरदोंमोन आङो Is, hah? Dengar lah kat sini. Tangsoy, tangsi? नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय GS नार्जारि लोगोफोर इनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो इनिखौबो ओमफ्राय आंनिखौबोथ' साबस्क्राइब खालाम GS नार्जारि बिनिया आंनि आरो गोरबो ब्लग नोंथांमोना नायलांबाय थादो मोनाथारबाय नै फ्लाग सोलायनानैसो शुट खालामदो लाय जोंबो भिडिअखौ आंबो बेखिनियावनो फोजोबखानोसै मोनाथारबाय माने थांसै ओरैनो पस्ट लालाबायदो आरोना भिडिअ दा बिसोरो मोनाथारबाय फ्लाक्स लागायलायनासो मोनाथारबायलै दिनि नामा ओइथिया
मोनाबाय नङाबा लाखिजागोनबो नै थांगासिनो जों दा थांसै मोनाबाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबखासिगोन आरोना नोंथांमोना आरो उनाव लोगो मोनलायगोन नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे आं भिडिअ एंगारबानो नोंथांमोननियाव थाब नुजाहैयो नोंथांमोना गिबियावनो नायनो हायो जेन बेनि थाखायनो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुना हो बाय बाय लोगोफोर अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम